खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 12 फेब्रुआरि एबा दिनैनि सानाव भारत बन्द फोसावदों। गासै मोनजि लेबारफोरनि हानजाया जथायै बे बन्दखौ फोसावदों। मिरु सोरखारनि हेंथायै खायसे दाबिफोरखौ लानानै बे बन्दखौ फोसावनाय जादों। नाथाय दिनै बन्दनि सानाव मा फसंथानफ्रा बन्द थागोन बेनि सायाव मोनसे गेदेर सोंथि जाखांदों। खौरां मोननाय बादिब्ला दिनैनि सानाव गोनांथार बिफावफोर जेरै देहा फाहामसालि, एम्बुलेन्स सालायनाय आरो फार्मासि गलाफ्रा खुला थागोन, नाथाय सोरखारि आरो सोरखारि नङै बेंक आरो गुबुन फसंथानफोराबो दिनैनि सानाव बन्द थानायनि आसा दङ। आसामनि अनगायै दिनैनि सानाव बन्द फोसावनाया सा-सानजा भारताव बांसिन गोहोम गोग्लैनो हागौ। श्रीभूमिनि रामकृष्ण नगराव गेदेर जाब्रबथाय। खौरां मोननाय बादिब्ला सिलां दैमानि सायाव थानाय गंसे दालाङा गिख्रंथावै बायग्रबनानै गोग्लैसिननायनि जाहोनाव दालाङाव थानाय खमैबो गं-7 गारिफ्रा दैमायाव गोग्लैलांदों आरो गोबाङा दालांजों होसिनजानानै दालां गेजेरावनो नांथानानै थादों। बे गोग्लैलांनाय गारिफ्रा जादों गंनै अभारलडेड डाम्पार, गंनै एल्ट गारि, गंसे बलेर पिकआप आरो गंसे मेक्सिम गारिजों लोगोसे गंसे बाइकआबो दालांनिफ्राय गलांदों। बे गेदेर जाब्रबथाय जानायाव गोबां सुबुंफोरनि जोखोम जादों आरो गोब्राबैनो जोखोम जानायफोरखौ जायगानि सुबुंफ्रा फाहामथायनि थाखाय रामकृष्ण नगर देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जानो गोनां 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिया आरो जानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। बेखौ नोजोर बोनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोननै बियाब सिडली आरो बिजनी बियाबनि भटार फारिलाइखौ फोसावबाय। फोसावनाय बादियैब्ला सिडली बिधान सभा बियाबाव गासै सा 2,19,013 भटारफोर दङ आरो बिजनी बियाबाव गासै सा 1,82,966 भटारफोर दङ। बेयो रोखा जाबाय। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै दासान्दि गावबागाव राजखान्थि हान्जाया गाव गावनि हान्जाखौ माब्रै गोख्रों खालामनो हागोन बेनि थाखाय गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानैनो 42 नं बाक्सा बियाबाव UPPL दोलोनिफ्राय बापन बसुमतारीनो टिकेट होनांगौनि थाखाय खौरांगिरि मेल बानजायदों। बे खौरां मेल बानजायनाय बादियै बियाबनि जौगाखांनायनि थाखाय UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' आरो दोलोनि गुबुन दैदेनगिरिफ्रा जाहाथे बापन बसुमतारीनो बिसायख'थि गेलेनो थाखाय 42 नं बाक्सा बियाबाव बिजाथि महरै थिसनो बेनि थाखाय खावलायदों आरो जुदि थारैनो बिथांमोना बिथांखौ बिजाथि महरै फसंमारोब्ला रायजो राजाफ्रा बिथांजों दङ आरो बिथांनि देरहानाया रोखा होननानै गोख्रों रावजों दाबि खालामदों। गुमब्रा पुलिसनि जेयाव नांदों 2 लाइमोना। खौरां मोननाय बादिब्ला गुमब्रा पुलिसनि हान्जाया दिगरखाल नाका चेकपस्टआव सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों मेघालयनि 2 लाइमोनखौ हमनो हादों। बेजों लोगोसे बिसोरनिफ्राय 64,000निबो बांसिन बार्मी सिगारेटखौ आयेन बेरेखा लाबोनायखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बेफोर गोबां बिबांनि बार्मी सिगारेटफोरखौ गारि सायाव गुबुन मुवा बेसादजों खोबथेनानै लाबोदोंमोन, नाथाय बे लाबोबाय थानाय समावनो पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर आयेन बेरेखा बार्मी सुपारिफोरखौ हमनो हादों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौ डेभिड हावलाय आरो गुबुन सासेखौ जाभेद रुया लथां कुमक होननानै सिनायथि होदों। सोलोंथाइ मन्थ्रिनि मोनसे गेदेर फोसावनाय। सोलिफु दाननि गेजेरावनो LP UPनि गासै 4,500 फोरोंगिरिफोरनि मासियाव साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जागोन। जोबथा एबा फाइनालाव गासै 4,500 फोरोंगिरिफोरनि मासिया रोखा जाबाय। सोलोंथाइनि मन्थ्रि डॉ रनज पेगु बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे गेदेर खौरांखौ फोसावदों। बे खेबाव थोंजोङै सायख'नानै नङा, बे खेबाव बिबानगिरिफोरखौ गावनि भटनि गेजेरजोंसो सायख'नाय जासिगोन। खौरां मोननाय बादिब्ला बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'नाय बिबानगिरिफोरखौ भटनि गेजेरजोंसो सायख'नाय जासिगोन। फैगौ 22 फेब्रुआरियाव उदालगुरि कलेजाव सानसेनि हाबाफारिजों खुंजागोन बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान दानाय हाबाफारिया। बे गोदानै बिबान दानाय हाबाफारियाव जाय बांसिन भट मोननो हायो बेखौ नायनानैसो बिबानगिरिनि बिबानखौ होनाय जागोन होननानै मिथिहोदों। फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि BTCनि एसेमब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन। बे एसेमब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेसियेल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेसन बिल लाबोनाय। बे एडुकेसन बिलखौ जोङो बहुद बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन, जों हायाखै। थांनाय BPF सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन, हायाखै, जाफुंसाराखैमोन। खिन्थु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावहाखायाखै, बेहाथ' जिर'खा, जेबो गैखाया। एबार जोङो BPF हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायज्लायदों। CMआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो, जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों। बे हिसाबै जोङो दिनै
जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो बोरै लांनो सात्र सात्रनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखिनि जाया एलपि स्कुलफ्रा आरम्भ खालामना आप टु 12 हायार सेकेन्डारि जुनियर कलेज 12सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेखायनो बिटिसि सरकारनि जानानै बा बिटिसिनि रायजो जानानै सिएम बिथांखौ जोङो कंग्रेसुलेसन हरदों धन्यबाद हरदों आरो भबिष्यताव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो बेफोराव जाहाथे हेल्प खालामो सिएमआ